खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव क्लास्टार खर' सानाय एबा खर'नि खावसे बाहागोआव सानायनि बागै भिडिअ' लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। फैदो दानिया भिडिअ'खौ जागायदिनि। क्लास्टार खर' सानाय एबा खर'नि खावसे बाहागोआव सानाय जायोब्ला मा खालामनांगौ आरो गोजोननायनि थाखाय नखरारि राहाया मा? क्लास्टार खर' सानायनि गोबां जाहोन जानो हागौ। बेफोरनि बांसिनानो 20 निफ्राय 40 बोसोर बैसोनि सुबुंफोरनाव जायो। मुलिनि अनगायैबो नखरारि राहाया गोजोननि थाखाय मोनसे मोजां राहा। नारसिननाय एबा स्ट्रेसनि जाहोनाव खर' सानाय जानाया सरासनस्रा बाथ्रा। सरासनस्रायै खर' सानाया 30 निफ्राय 60 मिनिटनि गेजेराव खारलाङो। नाथाय जुदि बियो थाद'बाय थायोब्ला बेयो क्लास्टार खर' सानाय जानो हागौ। बेयो खर' सानायनि मोनसे सरासनस्रा नङै महर, जेराव खर'नि मोनसे फारसे मेगननि सोरगिदिं सानाय मोनो। एनएस अफ इन्डियान एकाडेमि अफ निउर'लजियाव फोसावजानाय मोनसे फरायसंनायनि बादिब्ला क्लास्टार खर' सानाया मोनसे गुदि खर' सानायनि जेंना जाय 0.1% सुबुं अनजिमाखौ गोहोम खोख्लैयो। बेयाव सासे मानसिया गिबियावनो मोखांनि ट्राइजेमिनल रोदानि फारनैथिंजाय गोबारै सानाय मोनो। बेयो 15 मिनिटनिफ्राय 3 घन्टासिम थानो हागौ। माब्लाबा माब्लाबा मोजां जानो सप्ता एबा दानफोर लानो हागौ। क्लास्टार खर' सानाया आइजोफोरनिख्रुइ हौवाफोरनाव 5 निफ्राय 6 गुन बांसिन जायो। रोंग'साफोरनि बादिब्ला मुलिफोरनि अनगायैबो क्लास्टार खर' सानायनिफ्राय बारग'नो थाखाय नखरारि मुलिफोरखौबो बाहायनो हायो। क्लास्टार खर' सानायखौ खमायनो थाखाय चन्दननि पेस्टखौ बाहायनाया मोनसे जौथाइ बोसोर गोजाम नखरारि मुलि। बेयो अप्टिकेल जायगायाव नारसिननाय रोदाफोरखौ गोजोन होनानै खर' सानायखौ खमायनायाव मदद खालामो। बेखौ थियारि खालामनो थाखाय एसे दै आरो सामुसे चन्दननि गुन्दै बानायनानै पेस्ट बानायना ला। बे पेस्टनि मोनसे गोबा थोरफो खाफालाव लगाय। गुसु दैजों सुनायनि सिगां बेखौ 20 मिनिटनि थाखाय थानो हो। नोंथांमोननो जुदि सोरनोबा चन्दननि पाउडार नांगौब्ला भिडिअ'नि प्रडाक्ट टेगआव लिंक होनाय दङ। नोंथांमोनहा लिंकआव क्लिक खालामनानै अनलाइननि गेजेरजों अर्डार खालामनो हागोन। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।